खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लायाव साबा ड्राग्स एडिक्टेड लाइमोनफोरखौ हमदों। थांनाय हरनि 9:40 समाव पुलिसआ सनितपुर जिल्ला गहपुर टाउननि राजपुराव साबा ड्राग्स एडिक्टेड लाइमोनफोरखौ हमनो हायो। हमजानाय साबा ड्राग्स एडिक्टेड लाइमोनफोरखौ सानखां बसुमतारी, रांकेश्वर बरगयारी, सहर बरगयारी, पुलक बसुमतारी आरो सत्यजित नार्जारी होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ बिथांमोनखौ सोंनाय फिननाय खालामनायाव सत्यजित नार्जारीनि न'निफ्राय 3.5 ग्राम हेर'इनजों लोगोसे सिरिन्ज आरो गंथाम कन्टेनार बोखांनो हायो। चिरां जिल्लानि गरुफासायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गंसे सुबुं रोगाग्रा टाटा विंगार गारियाव बिफांनि दालाइ गोग्लैनाय जाथाया जायो। चिरां जिल्लानि गरुफासायाव दादगारिनिफ्राय बङाइगाव फारसे थांबाय थानाय AS16AC 0719 नंनि गंसे विंगाराव बिफांनि दालाइया बायनानै गोग्लैयो। बिफांनि दालाइया गोग्लैनायाव गारिनि ग्लासआ गब्लङो। बे गारियाव गोबां दावबायारिफोरा दंमोन, नाथाय खाफाल मोजां बे जाथायाव रावनिबो जेबो जायासै। BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया गोदान टेक्स फोसावनायखौ लानानै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों दान्थे बिदान्थे जादों। मिउनिसिपाल बर्डनि टेक्सनि सायाव गोदान थांखि लानायखौ लानानै खाम्फा बरगयारिजों लोगोसे क'क्राझार सहरनि सांग्रां नोगोरारिफोरा मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों सावरायज्लायो। मख'नो गोनांदि मिउनिसिपाल बर्डआ लानाय गोदान थांखिखौ हेंथा होनानै खाम्फा बरगयारि आरो प्रतिभा ब्रह्मनि गेजेराव दान्थे बिदान्थे जायो। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ दिनै गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सहर साखाथिनि ग्रिनफिल्डनिफ्राय लानानै क'क्राझारनि DC अफिससिम बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बनसुआ दिनै माखासे आयदाफोरखौ लानानै क'क्राझार जिल्लानि बेंगिरिनि आखायाव आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायो। बेफोर आयदाफोरानो जाबाय फारियै 6 शेड्युल BTCआव थाबैनो लाइमोनफोरनि थिसनथाइ, क'क्राझार मेडिकेल कलेजाव ST फोरनि थाखाय 75% रिजार्भेसन लाखिनो नांगौ, BTC 6 शेड्युल ओनसोलाव थाबैनो टेट क्वालिफाइड जानाय फोरोंगिरिफोरनि साख्रिनि थिसनलाइ होनांगौ, BTC 6 शेड्युल ओनसोलनि गंफ्रोमबो एडुकेसनेल इनस्टिट्युसनफोराव एडमिसननि थाखाय 75% मासि थिनानै होनांगौ, BTC 6 शेड्युल ओनसोलनि ST फोरनि थाखाय सरखारि साख्रिफोराव 75% मासि थिनानै होनांगौ, फेक इनकाउन्टार एबा दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबनाय साजा होनायखौ बन्द' खालामनांगौ, हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि हेंथायै इनायै होस्रांनायखौ बन्द' खालामनांगौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।